मानसिफोर थैब्ला फबनो एबा सावनाय जायगा गैयाबा बहुत उसुबिदा जायो। दिनै हरिसिङा ओनसोलनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि जायफोर सुबुं बिथांमोना अबयसे बेहाय सावनाय जायगा दंखायोमोन। जायगा दंखाब्लाबो अखा हायोब्ला बा सान्दुं गोसा समाव सोरखौबा सावफैनो गोनां जायोबा जिरायनो बा सावनो असुबिदा दंमोन। आरो बेबायदि जेंना थानायखायनो बे ओनसोलनि रायजोफ्रा बेवहाय सावग्रा न' बानायना होनांगौ होननानै खावलायदोंमोन। बे मथे जिहेतु जोंहा सरकारावबो पन्सायत आरो ग्रामोन्नयन बिभागनि सिङाव बेबायदि दाब दाब जायगा राजहुवा जिफोर ससान खाथिखौ बानायनो होननायनि मोनसे हाबाफारि लानायखाय बे हाबाफारिनि गेजेरजोंनो हरिसिङा ओनसोलनि लोक्षि दैसा सेराव जिहेतु आगोलनिफ्रायनो सावबाय थाखायोमोन माथ्र न' गैयामोन। बेनिखाय बेवहाय गोथै सावनाय समाव जाहाथे अखा हाब्लाबो सान्दुं दुंब्लाबो रायजो राजाफ्रा जाहाथे असुबिदा मोना बेबायदिनि थाखाय न' बानायना होनाय जाबाय। जोंहा बेयो 18 लाखनि स्किम आरो 18 लाखजों गंनै न' सावग्रा न' आरो जिरायग्रा न' मोननै बानायना होबाय। जाया बानायदों बिथाङा प्रफिट थादों थाया बेखौ बुंनो हाया, खिन्थु न'खौ मोजां बानायनो होबाय। बेनि थाखाय बिथांखौ साबायखर होदों। दिनै बेखौनो बेखेवना होबाय, रायजोफोरनो समजायना होबाय। रायजोफोरा जाहाथे बेखौ मोजाङै जोथोन लायो, नोजोर होयो। खारन जों जि स्किम होयो बे प्राय 30-40 बोसोरसोनि टारगेट लाखाना होनाय जायो। दा रायजोफ्रा मोजाङै जोथोन लायोबा 30-40 बोसोराथ' गोबां बेसेबांखिनिया इजियैनो थांगोन। खिन्थु जोथोन लायाबा हयथ' गाबोन समफोरनो सोरबा दिखु दिखा खालामलाबायोबा बेथ' लासिं जानाय नङा। बेनिखायनो आं खावलायदों जायफ्रा बाहायगोन बिथांमोना जाहाथे बेखौ एसे जोथोन लायो। ओमफ्राय दैसा सेर जाथारबाय, दैयाथ' पाग्ला, हाजोनि दैया गासैबो पाग्ला जाथारदों। बेनिखायनो बेखौबो एसे बोरैबाफोर खुरखानायनिफ्राय बासायनो हायो नामा बेखौबो एसे नोजोर होगोन। लोगोसे जों नेक्स्ट समहालागै जुदि जोंनि सरकार फैबावो प्रटेक्सननि बेबस्था जों खालामनो हागोन। जोंहा माथ्र बै बोसोरसेल' सम दंसै, बे हास्लाबा बुंनो हालिया। बे बोसोरसेनिफ्राय हायोबाथ' बानायसै, बायसान्स हास्लाबाबा नेक्स्ट बोसोराव बेखौ जों बानायनाय बेबस्थाखौ खालामगोन। बेनिखायनो दिनै रायजो राजाफोरनो बे न'खौ बेखेवनानै समजायना होनाय जाबाय, बिथांमोना जोथोन लासिगोन। गोबां सम आसलथे मानसिया थांनाय थानाय समाव जिखिनि मावनो हायो, थैना थांबाथ' आरो जेबो मावनो हाया। खिन्थु थेवबो जोंहा मोनसे खोमसि फोथायनाय दं जे थैना थांब्ला बे सिगिगोन नामा, भुत जागोन नामा, माबा माबि जाना फैगोन नामा बिदिनो। आसलथे बिदि जेबो जाया। दा बे खोमसि फोथायनायखौ जों जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनो एसे फोरोंनांसिगोन। जाहाथे गोथै सोरबा थैयोबाबो माबा न' खाथि सावबाबो जाहाथे गिया। नैबेहाय एसे प्रब्लेमा बेनो सावनायाव खाथि खाला न' थायोबा मोनामो बे सावनाय समाव, आरो बेल'सो एसे असुबिदा जायो। बेनिखाय दा बेयाव एसे एकदम खाथि स्टाफ थानाय बिदि न' गैया। माथ्र जोंनि बे कलेजा एसे खाथि जाबाय। बेवहाय हस्टेलबो थागोन। उनाव मालाबाफोर हस्टेलनि स्टुडेन्टफ्रा गिगोन नामा बेल'सो एसे, खारन जों दासिमबो सुपारस्टिसननिफ्राय गावखौनो गोजान जानो हायाखै, गोजान लाखिनो हायाखै। दा बेखौ जों फोरोंनांसिगोन जाहाथे जों माबायो थैबाबो सोरबा गोथैखौ सावबाबो जाहाथे जों गिया। खारन थैबाय जोब्बाय, बे जेबो खालामनो हाखाले, बेखिनिखौ जों बुजायनांसिगोन। ओमफ्राय दा बेखौ सावनायनि बेबस्था खालामनाया जाबाय जोंहा जायगा गैलिया। फबबा गोबां जायगा नांगौ जायो, ओमफ्राय जायगा गैलिया। आरो हाखौथ' मानसिया बानाया, बे इसोरा बानायनाय, बेखौ फेहेरनो होनबाबो जों हाया। बेनिखायनो दा जायगा गैयिखाय सावनायनि बेबस्था खालामबाय। बेनिखायनो जोंहा सावनायनि थाखाय बारा जायगा नाङा। दाबसे जायगायावनो जों मानसिखौ सावबाय थानाय दाबसे जायगायावनो, खिन्थु फबब्लाथ' दाबसे जायगायावनो फबबाय थानो हाया, एसे सोलायबाय थानो गोनां जायो। बेनिखायनो बै असुबिदानि थाखाय दा बे सावनायनि बेबस्था खालामदों। गोदो गोदायथ' मानसिफोर खमखाय, गामि खम, गोबां लांदां जायगा थानायखाय ओरैनो थैबा गारलानानै दोनोबो, फबाबो सावाबो। खिन्थु दाथ' बेबायदि गैला, जायगा गैला, आरो बायदिसिना दुर्गन्ध जायो, बेमार बायदिसिना जायो। बेनिखायनो बे सावनाय एबा फबनाय बे बेबस्थानि गेजेरजों जोंनि बारहावाखौ मानसि थांना थानाय उपजुक्त खालामनाय बेखिनि बेबस्था खालामनाय जाबाय। थेंक इउ। बे समाव आं बुंनो सानो, माने जिथुबा जोंनि समष्टिनि जि सार गबिन्द सार, बिथाङा जि जोंनि सुबुं माहारिनि जि लास्ट राइट, माने गोथै सह गारनाय, बे स्थानखौ बेखेवनानै होबाय सारा दिनै। जोबोर गोजोननायनि बाथ्रा बियो।
मानोना जोंनि बे ओनसोलाव बेफोरबायदि माबानि क्रिमिसन जिहेथुबा गोथै गारग्रा गोथै सह गारग्रा बे जोबोद गोनांथि आरोबो गोनांथि दंबावो आरो बेखिनिखौ आवगायनि दिनाव जोङो बेफोरबायदि नुनो मोनाखैमोन दा गबिन्द सारनि आमोलाव गबिन्द सारनि दैदेननाय माबायाव होनायाव जोङो बेखिनि बुस्थुखौ मोननो हाबाय दा आं बेखौनो सानो जे रायजोनि जानानै आं बेसांखिनि मोननायनि थाखाय गबिन्द सारनिसिम जोबोद गोजोननाय थायो आरो गोजोननाय बावहरो रायजोनि जानानै बिनोसै जोंहा दा समाव गोबां गोथै गारनायनि थाखाय गोबां जेंना मानोना बारिफोराव जोङो गावबा गावसो खालामना लानो गोनां जाबाय दा बेफोरबायदि गोनांथिखौ जुदि सुफुंजोबना होनो हायोबा आरो जेसेबांखिनि आवगायनि दिनाव आं बुंनो थांला जेनेबा दा जिथुबा सोलिबाय थानाय बे समाव सारा गोबां जोंखौ सहाय होदो आरो बे बुस्थुखौ जोंनो गोनांथि नांथारगौ मानोना जानला मोनला जोङो गारहैनो हाला गोथैसालिफोराव जेनेबा गोथै सह जिथुबा फबनाय बे जायगाफोराव गोबां उसुबिदा जानानै फैबाय बेफोरबायदि जुदि मोजां साफा मोनसे डिसिप्लिनाव जुदि बेफोरबायदि क्रेमिसन जुदि माबा मोननो हायोबोला जोबोर मोजांनि बाथ्रा रायजोफोरनि थाखाय आरो जोबोर मोजां जादों सारा जोबोर मोजां खालामदो बेखौनो बुङो आङो অতি আনন্দৰ কথা আমি নৱবাৰ নিচিন্তা অনুষ্ঠান যে ইয়াত আহিল আমি ভবা নাছিলোঁ যে এনেকৈ অনুষ্ঠান আমাৰ বহুত অভাৱ আছিলে কিন্তু বহুত চৰকাৰ আহিল বহুত চৰকাৰ গ'ল এইটো কোনে চিন্তা কৰা নাছিল কোনে চিন্তা কৰিলে বৰ্তমান যে আমাৰ UPLৰ যিটো চৰকাৰ তেখেতসকলে এই অনুষ্ঠানটো নিৰ্মাণ কৰি দিলে গতিকে আমি সমূহ ৰাইজ অতি আনন্দিত বিশেষকৈ কাক ধন্যবাদ দিব আমি বিশেষকৈ আমি গোবিন্দ বসুমতাৰী আমাৰ MLA ডিউটি চেয়াৰমেন UPPLৰ নেতা তেখেতক আমি ধন্যবাদ দিবলৈ হয় আমাৰ কিছুমান ঘৰত এই মৰাহালি বা শ্মশান ঘাটৰ অভাৱত নিজৰ ঘৰত নিজৰ বাৰীত এক কোণাত মানে পুতিছিলে বা দাহ কৰিছিলে তেনেকুৱা বহুত উদাহৰণ আছে আমাৰ হেৰিত কিন্তু এতিয়া সমূহ ৰাইজৰ কাৰণে অতি মানে সুবিধাজনক হেৰি শ্মশান ঘাটটো ইয়াত নিৰ্মাণ হ'ল গতিকে সমূহ ৰাইজে যিবিলাকে এইবিলাকত উদ্যোক্তা ল'লে বা আমাৰ নিৰ্মাণ কৰি দিলে তেখেতসকলে আমি ধন্যবাদ দিওঁ क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसियाडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।